Hello guys, जों लागोनि खेराइ थानसालि बियो नै फुजा होखांबाय। नायलां लोगोफोर जोबजासे आं दिन्थिलांनि खिथानि। लोखि मामानाय बियो माइरं हरनाय नायलां थांलायबाय सासे दंबावो खेबथाम माइरं होयो आखाइजों खेबसे आखाइजों खेबनै नायलांबाय था आं खालायलांबाय थागोन लोगोफोर रायजोनि मोदाय होनो नालाय बयबो रायलायो। नैबे बाबा गणेशआ जोंना मामानिखौ बानायो। स्किमबो हरा नालाय बेखायनो बिदि खालायो। खुरिजों बानायो न'खौबो स्किम हरब्ला मोजां जागौ। बाबा गणेशखौ सोरबा रोङा नालाय नै बिफाङावसो आजावनांगौ सोरबा रोङा बेखायनो सोरबा खिथायो बेनो दावराव जायो। रोङा नालाय सोरबा बुङो। अजाया रुजुलायबाय नै सासे फैलायबाय नै दाननोसैलाय नाजावनोसैलाय बेहा रोंखागौमोन हनै आगसिजों खेबनै आगदाजों खेबसे माइनाव लाबोनाय बे खेराइनिफ्राय लोखि माइनाव लाबोनाय फैबावनो मानसि दंबावो नालाय बेखायनो बिसोरो थाब फैनांगौआ रोङा सोरबा आन्दायो बावो बेखायनो थाब थिनहरो हनै मोदाय खुलुमग्रोजोबथारनांगौ नालाय बेनिफ्रायसो आजावनो मोनो। आं दा दिन्थिलांगोन र' बे रुजुनाया मोनखाजोबनाय बे जानजियाव जेरबायाव लानाया मोनथ'वाखै जेरबा ना जानजियाव लानाया मोनाखै। गाबोन खेराइ जागोन खेराइखौबो हगारगोन आङो भिडिअ खालायनानै। दिनै माने गारजानि लोखि बरायनानै लाबोग्रोनाय नालाय गाबोनसो खेराइ जागोन आं बेखौ गाबोन खिथागोन। गाबोन आलदा भिडिअ खालायगोन दिनैनिबो बुजाबा।
सासे आन्दायलायबाय नै अजाया रागा जोंनो थाब थाब फैनो रोङा नालाय खिबुआव दङ बे बुंग्राफ्रा थिनग्राफ्रा फोरोंग्राफ्रा माने गय बावग्रोगोन सिगांनि दौरिनि हिनजावमोन नालाय बे दा नैबे गोदानसो बै दौरिया गोदान बेनि हिनजावा नाजावखांबाय नैबे सिगांनि दौरिनि हिनजाव बेहा मोनथिजोबखागौ नालाय बेलाय खानायाव खानजं लालायथारदों बोर बिग्रोजोबगोन बियो नै बेनिफ्रायसो दासो फैदों बे उन नङाबासो खुलुमग्रोजोबनांगौमोन मोदायखौ दा बे उन जानायखाय हास्लाबाखाय बावहाय गाव गोसोजों गाबज्रिजोब्बाय आरो नायलां लोगोफोर गाबख'जोबनानै लानाय जाहैबाय बे गावनिबा गाबख'जोब्बाय नाजावसिगोन बेलाय जेरैबो खुलुमस्रांजोब्बाय गावनि गोसोजों गाबख'जोबनानै लानाय नालाय बेहा रोंखागौ फोरोंनांगौ जोबलायबाय बेनाबो जोब्बाय नालाय एबार दर होथिसिगोन नैबे बाबा गणेश जोंना हाग्रानिसो बानायनाङो जोंना सरकारफ्रानो अना नालाय हरा स्किमबो हरा नैबे साहानि मोदाय राजानो नैबे मन्दिरा लोक्षिखौ गावबा गावनो न'आव लांसिगोन बेल'नो सोरबा सोरबा फैयाखै मानसिफ्रालाय दंमोन मेरला सोरबा सोरबा मिथियाना रोङा जाय फालिग्रा बिसोर मिथियो गोदान गोदान हाबा जाफैनायफ्रा मिथिया नालाय बेनिफ्राय बावखोन्दा बेदर अमा बेदर दाउ बेदर फारौ बेदर गोदादों जोंहा बेखौ रायजो राननानै जायो नायलां
गोदागासिनो दं बेखौ दा रायजोयै रानगोन जा बेसेबां गोलैयो फवासेबाबो आदारखौ बेखौ रायजोयै रानगोन लाइन लाइन थांबाय आं मोजां नुब्ला लाइक हर लोगोफोर शेयार हर साबसक्राइब खालामना हर